Youth tei I jagani Kushnupurni leader rok jamahai kaham kereng klep has to last dora sini kok na knaui asa naikoto klep tangka awani bagai jotono paiplaya hambai to iro phai mandaza sini YTF tei sini TWF tei sini mothani tangkrak jotono paiplaya khulumung yafaru ebong kini achukfang bini onumuti lagoi thaisa thaine kok sanai ang saimano chini takhurok kabangma সময় নাহা লামানি পরেবো তারপর নরকসে খালগই নাসিনি তংমানি বাগৈ নরং তেসা আনি হামজাক মাইয়াফারো তেই চিনি বুবাগ্রানি মই যতন চবানি চিবাই মাইয়াফারো তিনি বেশি করক সাগলা খাইসা করক সানাই যে जों एसे दिन कलकमा रमै एसे हुमानि परेबो जों जे सक्सेस होनायदे ना आंनिया गोबांमा बर'नि कुइसन फायो गोबांमा बर' सोङो ग्रेडार टिप्रालान्ड माननायदे गोबांमा बर' सावो जों कि ITF तिरनायदे बाय थांनो गोबांमा बर'नि कुइसन फायो तफावा नावना सानि मुसुङो जों उन्न पार्टी हाय खालायमानिया जिनि मेइन इमांलाय जिनि ग्रेडार टिप्रालान्ड Cini Hamsa, Cini Bubagra. Karan Bubagra barbar okrong sao, Cini Bororo, jadi Dujoromi, 16-17 Maret jadi nasli tonglai, Cini Ha, Cini Naikol Fanklainai, Cini Ha, Cini Sason Klainai, Cini Bubagra, Narona Greta Tipraland Doyanai. Aboni Bai, Sunjato Hamsa Matongai. Tinio, Sani Musumo, Bibino Party, Sinklai Phaicha. তিনিও বিশেষ করে CCM রংনি করং মাসানাই কারণ দীর্ঘ 70 বছর 25 বছর যখন CCM আমল চিনি বরক দফানা আছে কই ঠুকাইকা তিনিও নখ খুমসাবাই তিনিও লেট্রিন নখ খুমসাবাই সারা জীবন চিনি বরক ধ্বংস খাইকলাহা তিনিও বরক তামহান পইলা চিনি যারা CCM খাইয়ার লিডার তামহান সমস্ত মজদুর এক হয় তিনিও মাহাই সাথে সাথে Cini bororong mozdur sinami kelaha. Cini bororong age hawa tengoi cai krei. Tinio camung lembung obab krei. Tini jeng tahun nai raja heke tonglai bororong. Tinio dunia mozdur hute cani bororong mozdur sinami kelai tha takute buro. Oboni bai naronang sani musumu sin tabok cini bubagran bisite thansa kaisana. Sin kuno CPM birodhe samani krogia. Tini jara CPM kelai jatong Kongres khulaijakha phaiwi ni जोंबो बाक्सा बर'बले चिन्ता मानां जिनि हा नाङो चिन्ता मानां जिनि जातिनि अस्तित्व नाङो जों जदि जातिनि अस्तित्व जदि लारंमाया हला फाइनाय जों 2026 सालखौ माइ थांनाय दाखते बुराव अमने बायसि थानचा नाङो बुबाग्रानो नरक साइमानना जिनि बुबाग्रा बुसुजरा दुख माने तिनि मकलि मुक्ति मा हुइतन कारण नरक सियो जिनि बुबाग्रा जिनि बरफ दफानि बायनाय दं जिनि बुबाग्रा Bini mokoni mukti aku meneni karan ha bini jati ciri je jati tongnai o jati kemai thani nai to ha जों age lama kam khlaya tabong naidi lama kam khlaine ciri borok dapha जों age id batta kam khlaya age kuli rong nase id batta kam khlaiban no tabok ciri borok rong nase kuli heke kam khlaimani nubui tong aboni bagai जों बहुरो change nai जों ki party khlaide change manai aboni bagai ciri bubagra sawo Pila jati, uno jati. Karan jati kerei hula ni kuno politik kaina ni rasta kerei. Tapi ni bagai ciri bubagra narong ni khani kaisa korong na sanu je thanca maungnai. Tinio ciri jara youth tongnai. Borong ni bagai khub kaham krop. जों 1200 tete pulis langnai. Jate norobo thangkra gumai, kra gumai, जों phan baksa gumai, जों jate lorai kaina ni bagai जों पुलिस रंग ना नांगो अबनि बाय जखन चिनि इयो ड्रप तंनाय ताबनि सिनि नरक थियार मांनाय जारा इरानि सिगला तंनाय सिगलि तंनाय नरकनि बागै खुब गाहाम कर नरक जाते खुब परिश्रम खायै जाते अमाहाय जागाबो तिकियै तिनियो इ बिष्णुपुर हाय जागानिबो जाते जों पुलिस लामानातै नबतिया तंदि कारण जों साइमानो प्रशासन जदि पुलिस जदि चिनि लागत हलाय जोंबो खुब फानग्रा गुमनाय एवं चिनि दाबि दाबाना जों খুব আরাম খাইছে খাইমানাই অবনি বাগাই আনি খাজানি তাকুতে বকুরং নরক তিয়ার মাংনাই
जों फाइनाय सालाबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड साननायनि बागै जों बुस्कांनि मासो 16 तारिखआव जों दिल्ली थांनाय जोंनि युथ जारा थांनाय जों बरामत लांनाय कारण जोंनि दाबि दिल्लीनि हयतेसो जों तबनाय कारण ग्रेटार त्रिपुरालेण्ड कोनो दिन जोंनो त्रिपुरा हानि त्रिपुरा राज्य सरकार रिया जोंनो बर'नि रुनाय दिल्लीनि हयते रुनाय अबनि बाय जों दिल्ली मा थांनाय जोंनि आन्दोलन मा खालायनाय जाहाथे जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननानि बागै जों आसुल तंया जों आसुल तंमाया जोंनि जारा लिडार तंनाय त्रिपुरा मथानि जों केबा आसुल तंया कारण जों सायमानो जों जोंनि हा कमानाय नायतो जोंनि जातिनि अस्तित्व कमान नायतो अबनि बाय जों तेयारङै ताबंनि सिबि जाते जों जे एवारनेस रोमानि जे बरफ बसा थामसा मांनाय हनि अबनि बागै जों तिनियो लेङै तंफानो जों तिनि बरफनि बागै सामोन खालायतो ताकुते बुहुराव तिनि जों जारा जोंनि लिडार तंनाय जोंनि त्रिपुरा मथानि लिडार तंनाय जत जों थामसाङै जों जत जागाबो जों थाङै मा दङ कारण जों सिउ जोंनि हा जोंनि दफा अस्तित्व पहिला अबनि परेसे जों पलिटिक अबनि परेसे जों विभिन्न किसु अबनि बाय जों तिनियो जोंनि जारा ताखौ भुक तंनाय खुब जों केयारफुलि मा खालामनाय जों फाइनाय बुस्काङो जोंनि आन्दोलन मा जारि तंनाय इरिनि जारा तंनाय सिक्ला बदल बराबो फानक्रां मावनाय जों टियार मावनाय कारण जों सेगै मानानाय जोंनि अस्तित्वनो रक्षा माख्लायनाय अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै नरखाय बरफनो नाङो आरो खाजानि दाखुकताय बुहुग्र फायदि जों बाक्साखले चबा खालायनाय जों बाक्साखलाय जोंनि हानो जों लारगलायनाय जों बाक्साखलाय थामचांलायनाय अबनि बागै जों तिनि गुफुर गोसोम कसम होयै जों 19टा ट्राइब दंमानि एकटा ट्राइब दंनाय त्रिपुरासा ट्राइब दंनाय त्रिपुरासा थामचांमोन बिसिंसै जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड लारंनाय ताकुकताय बुहुग्र अबनि बागै जों तियार दङ जों नांखाय जोंनि हा दफानि बागै जों थैरनाय जों फानदनाय जों आबहावा जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड कम्प्रोमाइज खालायनिया जोंनि बुबाग्राबो सावो सिर्फ 16 मास नासिंदि जों इलेक्शननि बागैया किन्तु जोंनि हा दफानि बागै जों तैयार मा दंनाय अबनि बागै आनि खाजान ताकुते बुहुर सानि मुसुङो जों असक 73 इयार्स जों असक दिन क्लाय दंमानि निनि आनि बख्रुबो समदावै बर' फालै जाय दङ जों अबनो वानसुंना नांमानि तिनिया जोंनि जितेन चौधुरीनो तावहिन राज्य सम्पादक रोजाक ठीक আছে রই মানো 25 বছর কোনো দিন রাজ্য সম্পাদক রোজা গিয়া তামানে বাই রোজা গিয়া কারণ ব্রক্সিউ যে বরক বসানা রহলা বরক বসা তিসাই সানাই অমনি বাই রোজা গিয়া তিনিও রমানি কারণ তামা মুনসা করে ও তান্নাই চুট পালাইলে বুদ্ধি বারে মানে অমহাইছে মুইতোহা শিকক খারি থামানি পড়েছে নিনি ব্রেন দাঁড়িয়ে অমনি বাই সিং তিয়াতনি নান্নাই তব जों केबनो सुजुग रमिया जितेन्द्र चौधुरीनि समय थांका तबो मुखा बुबाग्रानि समय बुबाग्रानि समयनि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मालांनाय ताकुते बुहुराव अबनि बागै जों टियार मा दंनाय आरो कायसा खरक सानि मुसुङो गोबां मा बर' सायमानो ग्रेटार त्रिपुरालेण्ड माया ग्रेटार त्रिपुरालेण्ड उनिया जों जे कन्स्टिट्यूशनलनि जे दारानि अनुजायै जों सानै दंमानि अब कुनु बुलिया जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ जों सानमानो जोंनि आलादा स्टेट आलादा राज्य जों सानै मानो अबनि बागैसो जों सानो जों कोनो भुल खालामनिया गोबां मा बर' सावो मांगला अब माया अब सम्भव आं बर'नो कर कायसे सानि मुसुङो आगेबो साजाक दङ तिनियो इ एडिसि उंया एडिसि खालामनिया एडिसि उंया तांनाय एडिसि थांते अब ताई अब खालामनिया किन्तु आं नरनो सानि मुसुङो जखन ते थानसाङै चबा खालायका थानसा उंमानि बिसिंसै जिनि बुजाराखल जिनि सामाचरण त्रिपुरा गोबां मा तिनियो लिडार रक जखन थानसाङै फानग्रा खालायै जखन चबा खालायका दिल्लीनि हयते जोंनो एडिसि रखजागो अबनि परे जोंनो तिनियो स्टेट गभर्नमेन्ट जोंनो एडिसि आफारि मारखा फैगो माहायके जिनि बुबाग्रानि थानिबो जों जखन थानसावनाय जिनि बुबाग्रानि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामनाय अबनि बागै जों केयार मा दंनाय ताकुते बुहुग्राव जिनि युथ जारा दंनाय जारा लेखा फरिजा जों जारा फोंक्रों तिनियो खेला दुला गाहाम बरंनि बागै पुलिस एवं जारा तिनियो एडुकेटेड बिएड खालायजाक बरंनि बागै जों टिचार जों सोनामनाय अब जों एडिसि गभर्नमेन्ट हयते जों सोनामनाय हनि जों कक साबलाय दङ अबनि बागै खूब जानि जारा यंग तिनि जारा एडुकेटेड बरंनि बागै जों एडुकेटेडनि बिसिंसै जों बरंनो टिचार सोनामनाय जों बरंनो बिसिंसै जों पुलिस सोनामनाय अमायके जों एडिसि गभर्नमेन्ट हयते जों सुजुग सुबिदा रनाय हनि जों वानसुबलाय दङ अबनि बागै बेसि देरखरै जों जिनि जारा यंग बरंनि थानि खूब गाहाम करगब
नरबो तैयार तंगदी तेबो लेखा गोरों उंदी चिनि बरक दफानो जाते मुक्ति खालायनानै बागै जों इडुकेटेड उंनि नांगौ जों सिनि नांगौ अ बिसिंते चिनि दफानो जों फिउनि नांगौ दाखुते बुग्राव अबनि बागै आं बेलायक सानि मुसुंया बाट नरक आसो कष्ट खाय खानामानि बिसिंते नरकनो थाइसा थाइने कक साय खानारमानि अबनो बिसिंते बुलप्रान्ति उंमानो नरक नाकारदि दिनिया आं नरक थानि ते लास्ट वन कक साना मुसुंगो सुइन्दा बंगै दङ लास्ट कक खाय थामजा तहला सब किसुङो दिनिया पारानि बरक खुमसा जदि थामजा तहला अ पाराव कोनो दिन हामिया फैया ठीक अन हायके जों सारा त्रिपुरा जदि थामजा तहला कोनो दिन हामिया फैमागला चिनि बिसिंते एबं चिनि ग्रेटार त्रिपुरालेन्ड जों कोनो दिन माया उला जों माननाय न माननाय अबनि बागै जत्तबो जों थामजा तंनाय थामजानि फान चिनि बुबाग्रानि फान चिनि ग्रेटार त्रिपुरालेन्डनि फान असमसाय जत्तनो पाइपलाया हामबा